बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि लादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि बेन्दोङाव थानाय मोनब्रै दख'रानि गेजेराव जोलुर बादायलायनाय जायो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलाय होनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि हाबाफारि बायदियै 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलाय होनाय हाबाफारिखौ मंगलाजरा दख'रानि सिङाव थानाय मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव 11, 12 आरो 14 आगस्ट 2022 इंआव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै बादायलाय होनो आखायाव लायो। मुंख'जाथावदि दिनै मंगलाजरा दख'रा आरो बासबारि दख'रानि गेजेराव गेलेनाय बादायलायनाया जाजेनो। बेयाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारीनि मासि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय जागायजेननाय हाबाफारिखौ गाहामैनो खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो दख'रानि हांख्रायनाय बादियै आलासि महरै नुजाथि फैयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि मनिन बसुमतारी, मंगलाजरा BCDCनि मानगोनां मासिगिरि मुस्रि रिमेन्द्र ब्रह्म, परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोमदोन कसारी, मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि सन्जीब कुमार नार्जारी, लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै जाफुङो। मिथिनो मोननाय जादों उन्दै उन्दै गथ'फ्रा थांखु जानाय, बिरि सोबनाय गोबां जोंनि गेजेरावबो बारायनायखौ जोङो नुदों। जोङो दिनै बेवहाय फोरोंगिरि सारमोन दङ। हयथ'बा बे ओनसोलाव जायाखैबाबो जोंनि माखासे क'क्राझार जिल्लानि सिङाव गोबां उन्दै उन्दैया थांखु जानाय, सिगारेट सोबनाय, बिरि सोबनाय जोङो बेखौ मिथिनो मोनदों, नुनो मोनदों। बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि फारसे जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे आगान सुरा, मानोना नोंनि देहाया गोजोनब्लासो मोनफ्रोमबो दिगाव जोंनि फरायनाय फारसे, जोंनि गेलेनाय फारसे मोनफ्रोमबो दिगाव मोजां जागोन होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायदों। जाहाथे बाहेरा निसाफोरनि सायाव जों रावबो गोसो होआ। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मावथांखिनि गेजेरजों 13 बोसोर बैसोनि जोंनि गासैबो लाइमोनफोरनो जोङो गेलेमु बिथिङाव जौगाहोनांगौनि थाखाय जोङो बे बादायलायनायखौ थांनाय 7 आगस्टआव सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावखुलिनि खाथि फोथाराव जोङो बे गेलेनायखौ जागायजेनदों। जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे बुहुमाव बर' हारिया गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानोबा जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगोन। सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, समाजारि बिथिं आरो गेलेमु बिथिं, बे मोनफ्रोमबो बिथिङाव जों बर' हारिया जोङो जौगानांगोन। आरो जोङो बे बिथिङाव जौगानोब्ला जोङो उन्दै उन्दै जोंनि जे लाइमोनफोर, बै लाइमोनफोरखौ जोङो उन्दै समावनो मोजां बिथिङाव जोङो लाबोनांगोन। आरो मोजां बिथिङाव लाबोनोब्ला जोङो गेलेनाय बिथिङाव जों जौगाखांहोनांगोन। गेलेनाय बिथिङाव जौगाहोनोबा जों बिथांमोनखौ जों थुलुंगाखांहोनांगोन। आरो बे थांखि नोजोरखौ लानानैनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि गाहायनि जे लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ जोङो बे बादायलायनायनि गेजेरजों जों थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो थांखि बायदियै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ जे आथिखालाव जोंनि गोबां उन्दै उन्दै लाइमोनफ्रा सोबग्रा बेसाद, जाग्रा बेसाद, निसा बुस्थुआव गोबां उन्दैफ्रा इनभल्भ जायो, सोबो जायो। आरो निसा बुस्थु जायोब्ला गोबां बेबायदि बेमार आजार थासारि, गाज्रि परिबेस फैनो हागौ। आरो गेलेनायाव जोङो साफ्रोम जोंनि लाइमोनफोरखौ जों गोसो नांहोथाबनो हायोब्ला जोंनि मोजां गेलेगिरि लाइमोनफ्रा बे सोबग्रा, जाग्रा, बे गाज्रि निसा बुस्थुनिफ्राय गोजानाव थागोन, बिनि देहाया रैखाथि मोनगोन। फारसेथिं गेलेनाय बिथिंखौ जोङो जौगाहोनो हायोब्ला जोंनि लाइमोनफोरखौ जोङो गोजौ बिथिङाव सासे मोजां गेलेगिरि हिसाबै जों इस्टाब्लिश खालामनो हागोन। आरो जुदि जोङो बेबायदिनो मोजां गेलेगिरि हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हायोब्ला बर' हारिया बुहुमनि गेजेरावनो सिनायथि जागोन। दिनै हलिचरन नार्जारी बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय सासे रल मडेल हिसाबै बिथाङा दिनै इस्टाब्लिश खालामदों। बिथांनि दारै जों बर' हारिया सिनायथि जादों। जोङो मिथिगौ महेन्द्र सिं धोनीया जोंनि मिथिनायाव सासे रेल बिफानाव बिथाङा थिथिमोन। नाथाय बिथाङा बे थिथिखौ नागारनानै दिनै सासे मोजां क्रिकेटार हिसाबै बिथाङा गावखौ इस्टाब्लिश खालामदों। आरो इस्टाब्लिश खालामनायजों लोगोसे हारि आरो देशनि थाखाय गौरब खालामदों। दा बेबायदिनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव टेलेन्ट, गोबां गाव गावनि कुवालिटिखौ दिनै दङब्लाबो बिथांमोनहा
फिल्डआव देखायनो बेबायदि खाबु मोनाखै। बेनिखायनो जोंनि जायफ्रानाखि टेलेन्ट रोंगौथि गोनां बै लाइमोनफ्रा बे फुटबलनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिलांनो हायो आरो गावखौ सासे मोजां प्लेयार हिसाबै गायसननो हायो जों बेखौनो आसा खालामदों। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थासारि परिबेसनि थाखाय जों फुटबलखौ दिनै जोङो आवगायग्रो जोङो मोनसे हाबाफारि हिसाबै लादों। जोङो हिन्जावसाफोरनि थाखायबो जोङो उननि समाव सिन्था खालामदों। जोङो नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो सानदों सम आरो बोथोरा स्कप होयोबा जों हिन्जावसाफोरनि थाखायबो जोङो बेबस्था लागोन। बेजों लोगोसे गेलेनाय बिथिङाव गुबुन गुबुन इभेन्टफोर दङ, आयदाफोर दङ, इनडुर आउटडुर आरो बैफोर गेमफोरखौबो जोङो गेलेहोनायनि थाखाय जों बेबस्था लागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरा बेनो, बेखौनो जों थांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आरो इयुनावबो जों लालांबाय थागोन। बेखिनिखौनो आं क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय मिथिहोबाय।